बेरायजानोसै नै जोंहा नै बेराय मोनदों ओमफ्राय नै सिथाव देगासिनो सिथाव देगासिनो सैमा फैया दासो सिखारदों बिसोर बेनिफ्राय जनानै गैया आंनो दं थागासिनो मावबोथों माल जानोबा फैनो हागोन एवनोसै जा फाइलाबा नागिरना लादों आं बिदिखौ हा रांआवनो रांआव थांबाय दहाय उरा गोमाबाय प्लास्टिक बना होयोमोन ओइनै बस्था बेरायजामा होननानै बुंबाय बेरायजानोबा थां एवहैखां होनना बुंबाय सोर मानसि नङा जुमायखौ लोंग्रा गब' बिदा ना फंबाय होनो बेरे गैला होननानै जि सावगासिनोब्रा माबाया थौ गैला होननानै संख्रि हरखानोसै गेब्रुना गेब्रुआखैलै एरनो गन्द्रायाव थायो बैखौ नुलायबाय बे जेबो नङा अरखौ नारना होलाय लाब्ला जाथारनाय मोखाङावसो बेखौनो साखोन गेजेरखौल' इन्टारेस्ट नेगासिनो दा बिदि खेबगासिनो नोङो बिदि खेबदोंमोन ओमफ्राय गोलावानो आं बिदिखौ नायनांगोन हा गैया लोदो लोदोथार होनदो एसेल' होजाबाय मा आयु थैसाबो ओरैनो जगादै थाना गिदिरलाय बावदो बे मादैमोननि सोरनिबा बायनायमोन खोमा थौसिया बे थौसिया फानदों इनि आखाइया खथ'बो फिसामोनखा बिदि ओंखारखायो खोमाथ' नै दैया गानहोगोन बायखौ नै
मोननोसै जोंना बेरेया थांबायनो सानथाम सानब्रै जालायबायनो ओरैनो आलासि जाहैदों ना थाहैथारबाय थांथारबाय थाथारबायनो खोनादों थाबायसिगोन सोरनि नों सिनायनाय नङालै गोथाव जाबाय दा गोथावखा मा सोरखौ मादैखौ लाफादों मा जाखो सिगाङाव बादायलायदों खोना गुजुदों जोंनाबो जोंनानो दाख्लै लोमजादों साननै सानथाम अरहो रानखाबाय एसे रानबावनाङासै एरगौमानि रानग्रोनोसै लसिनदां मा नायदों माबा कमेडि नै जा गोथाव जाखाबाय गोथाव जादों दे जोंनाव मोनजालायखौ नोंसोर गोथाव जादों जायाखै थाब जा गोथाव जाबाय गोथाव जाबाय संख्रि नांदों थाब बाबबायसो नामाथाय नांबाय बाबाखै मोनबाय नै लोगोफोर जोंना खाजाया बरिया जाखाबाय नै जानोसै एसे ना जाथोंसै